दुनिया में शुद्ध विषय होगा दुनिया में जो शोर है वो मैं ज़्यादा हो गया इसीलिए जापानी साइंटिस्ट वो शोर थोड़ा मशीन बनाया है दाना बे मेसिनखौ जापानी साइन्टिस्टफ्रा बानायबाय नालाय दाना जापानावनो बेखौ एक्सपेरिमेन्टनि थाखाय गावसिनि टकिय' सिटियाव दोनबाय दाना बे सिखाव हमग्रा मेसिनखौ 10 मिनिटनि गेजेरावनो सिखाव हमग्रा मेसिना 45 जन सिखाव हमबाय फालिया दादा बुलियान दे दाना बे समाव बराक ओबामामोन आरोखि आमेरिकानि प्रेसिडेन्टआ दा प्रेसिडेन्ट अफ आमेरिका बराक ओबामाया खोनाबाय बिराद पपुलार जाबायना मेसिना दाना निउयर्क आमेरिकायावबो लांबाय बेयावबो आधा घन्टानि उनावनो 45 जन सिखाव हमग्रा मेसिना फालिया दाना चाइनानि प्रेसिडेन्ट Xi Jinpingआबो खोनाबाय China's President Xi Jinping also heard about the breaking news Team separation and he appealed to bring in China diplomacy गावसिनि एसेम्ब्लियाव रायलायबाय आरोखि चाइनाफ्रा सिङाव मेसिन वान्डारफुल मेसिन टिपटप मेसिन जाहैबाय आरोखि दाना बिसोरो बेजिङाव लांबाय चाइनानि बेजिङाव बे सिखावग्रा मेसिनखौ बेयावबो आधा घन्टानि गेजेरावनो 40 जन सिखावबाय थालिया दाना जोंनि नरेन्द्र मोदी सार प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया जोंनि इन्डियानि प्राइम मिनिस्टार मोदीआबो खोनाबाय बे सिखावग्रा मेसिनखौ दिल्लीनि रेल स्टेशनाव लाबोबाय दाना सानदो जापानावनो एथ' बुरजा सिखाव हमदोंब्ला आमेरिकायावनो एथ' बुरजा सिखाव हमदोंब्ला जोंनि इन्डियायाव बे सिखावग्रा मेसिना बेसेबां सिखाव हमगोन 5 मिनिटनि गेजेरावनो मेसिनानो गायब जोंनि इन्डियानि सिखावफ्रा जापाननि सिखाव हमग्रा मेसिनखौ खावबाय जाबाय बिदिनो दा ओंखायनो जोंनि इन्डियायाव एसे सिखावा बारा आं सानो जोंनि बिटिसिआव लाबोबा बे लामायाव गायजागौमोन गान खननोसै बिदिजों जाया बारा औ हेल' दादा साउन्डखौ खमायगौ एसे अलप बरायदो दे हेलो आङो ब्रिजार लोङैखौ रोजाबगोन लिरिक्सखौ सोलायनाय जागोन माइक्र'फन खुलियान दे हेलो खुलिया माइक्र'फन खुलियान दे मोसा biar lengra sabar biar lengai mekos respect gerak berlengra sabar oh sona nengkau gosekangai biar lengai biar lengra sabar biar lengai mekos respect gerak berlengra sabar oh sona nengkau gosekangai Mongga, hello. Neni Lamborghini, bayi mohorku berai baune. Neni watau, nai bai tatau, mohorku berai baune. Neni Lamborghini, bayi mohorku berai baune. Neni watau, nai bai tatau, mohorku berai baune. Biar lengai, biar lengra sabar, biar lengai, mekos, westau, geran berlengra sabar. Oh sona, nengkau gosekangai. Dan siapa boleh?